गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव पि चांमा मुलुगनाङारि सावराय मेल खुंदों। मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड चांमाया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। क'क्राझार सहरनि साखाथि देबरगावआव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बानजायनायाव ल'कसभानि बारग' बुंथिगिरि पि चांमानि मुङाव मुलुगनाङारि सावरायमेल खुंफुङो। बे हाबाफारियावनो मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड चांमाजों लोगोसे आसामनि मन्थ्रि उर्खाव ब्रह्म, बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिं आरो गुबुन गुबुन बिफाननि बिबुंगोरा आरो मावफारियाफोर आरो फरायसा फरायसुलिफ्रा खौसे बाहागो लायो। एबसुनिफ्राय ओडिशानि भुबनेश्वराव थानाय KIIT आरो KISS खौ नायगिदिंहैदों। मिरेप्सनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मिरेप्सनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रम्य बसुमतारीखौ लाफानानै ओडिशानि भुबनेश्वराव थानाय कलिंग इन्स्टिट्युट अफ इन्डास्ट्रियेल टेक्न'लजि डिम्ड इउनिभार्सिटि आरो कलिंग इन्स्टिट्युट अफ ससियेल साइन्सखौ नायगिदिंहैदों। नायगिदिंहैनानै कलिंग इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि डिम्ड इउनिभार्सिटि आरो कलिंग इन्स्टिट्युट अफ ससियेल साइन्सनि गायसनगिरि डक्टर अच्युता सामन्ताखौ एबसुनिफ्राय बरायनानै बड'लेण्डनि बर' बिजोंनि सोलोंथाइनि सायाव गुवारै सावरायलायो। सावरायखांनानै बड'लेण्डनि बर' बिजोंनि सोलोंथाइनि सायाव नायदिंफैनो खावलायनानै बर' बिजोंखौ जौगाहोनायाव नोंथांमोननि आशीर्बादखौ अराय हास्थायो होननानै एबसुनिफ्राय डक्टर अच्युता सामन्ताखौ जर'खायै खावलायबोयो। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय आलुपारा गामिनि बिजय बसुमतारी आरो पुरन फुकना मैया थांनाय मोनाबिलियाव हावाजान पुलिसजों समाज बेरेखा थिर खेला होनायनि जाहोनाव पुलिसजों हमजायो। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सांखाथि गामिनिफ्राय देग्लाय रियेलिटि श' DID लिटिल मास्टार सिजन 5 आव बाहागो लाहैनो हानाय नायल' जाल' सासेल' आंगोनि बर' फिसा अनजालु नबजित नार्जारि नखराव मिरुनि लेङाइ आफादगिरि मानगोनां मुस्रि रामधन बसुमतारीनि दैदेननायाव मिरुनि मोनसे हानजाया मैया खौरां लाहैयो। अनजालु नबजित नार्जारिनि आंगो बिफा मुस्रि उपेन नार्जारिजों सावरायलायनानै सिगाङाव DID 5 आव प्रनिता सरगियारिखौबो मदद होनानै एबसुआ देरहानाय बायदिनो नांगौ बायदियै नबजित नार्जारिखौबो एबसुआ हेफाजाब होगोन होननानै खोथा होयो। दुखुनांथाव जाथाय तामुलपुर जिल्ला बरलियापार गामिनि रबिराम दैमारिया ट्रेक्टरनि जाब्रबथायजों जायगायावनो जिउ गोमाबाय। ट्रेक्टरजों हालेवबाय थानाय समाव गोजौ आलिखौ मानखोनायाव हरखाबै बेलथायनानै जिउ गोमानो गोनां जाबाय रबिराम दैमारिया। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय टेलेसा रंजासालि सिसुपानियाव खुंनाय सिसुपानि दख'रा एबसुनि खुंगा 19थि बोसोरारि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आरो रंजालि बैसागु फोरबो खुंथाय आफादनि हेफाजाबाव खुंनाय जोबथि हाबाफारि गेवलां मेलाव आलासि महरै बाहागो लाहैयो MLA भुपेन बर'आ। बे हाबाफारियाव बिथांजों लोगोसे रायजो सभानि सोद्रोमा मानगोनां रनग्रा नार्जारि, गबिन्द्र चन्द्र बसुमतारी, डेपुटि चिफ बिटिआर रनजित बसुमतारी बिटिआर बिथांमोनाबो बाहागो लाफाहैयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।